Hello everyone, good morning. दिनैथ' बयबो मिथिखाबाय जानांगौ 1 तारिख दिनैयो ओमफ्राय 1 तारिखनि आङो आगै फान्थावस्रिखौ एप्रिल फुल खालामहरनो नागिरदों आरोना थ' आं बिनो कल खालामसै नायबानो जाबाय बिथाङा एप्रिल फुल आंजों खालामजायोना जाया थगायजायोना जाया खोनासंबानो जाबाय दै आं माने कल खालामनाय आरोना बेखौ ओमफ्राय बे कल खालामफिनदों आंखौ ओमफ्राय खोनासंना ला दै नै खोनासं हेलौ आगै नोंसिना बे सिसि ब्लकनिफ्राय बबेथिं थांनो लामाया माने नोंसिनि न'आ सिसि ब्लकनिफ्राय बबेथिं थाङो मानो आं फैदों मा नोंसोरनिथिं मानो ओरैनो बेरायनो सिखाराखैनो आङो हा सिखाराखै आं न'आ बबेथिं थाङो होनदोरे सिसि ब्लकनि मा सिखा सिखा बेरायलाबायनांगौ दे ओमफ्रायलाय ओरैनो गोदाव सोराव बेरायनो फैदों रुमाव थांगासिनो आङो माहा रुमाव फैगोन नै जों माबामोननाव दङ लसन मोननाव खोनादों हेल' लसन मोननाव दङ नोंसोरनिथिं थांनो नागिरदोंमोन रे फैनाङा हा फैनाङा आलासि थांनो नागिरनायखौ बिदि बुङो फैनाङा होननानै आं दानो सिखारा उन्दुनोसो आङो दानो सिखारा इस आं फैदोंमोन नै रुमाव थां थांसै होमबा आं रुमाव एप्रिल फुल दा थगायजालायबाय सासे दिनै आरो आंथ' आरो दिनै थारै आं हालासो नोंना थाबाय था बिसिनायाव मालाय भिडिअ'आनो दा मालाय थगायलाबायनाय मालाबायनाय जासिगोन आरो भिडिअ'आनो गैया जोंना थांसै एप्रिल फुल भिडिअ बनायनो आगैजों आंजों रुमाव थांगासिनो आङो बिब'खौ थगायहर बिब'खौ आंखौसो उल्था थगायहरबावो थ' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ खोनाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ बेनोमोन